नै लोगोफोर दायो आङो बिरगोस्रि दख'ना स्ट'राव हाबफैबाय आरोना जों गामिनि दाखालिसो गोदान खुलिनाय ओमफ्राय नायनो होननानै हाबफैबाय आरो जों दा लोगोफोर दख'नाया जा मोजां मोजां आरोना बेफोरो लफाय बेनिफ्राय एफएनएफबो दङ बेनिफ्राय मान्दार बिबार सब मोनगोन आरोना फारसे बिनि दखाना हलसेल दखानसो आरोना हलसेलसो हरो ओमफ्राय सोरबा गांसे गांनै नांगौबाबो मोनगोन आरोना ओमफ्राय थेवबाबो दामा बारा जागोन आरो अ नैलाय बिबारा अ बिबार ब्रेन्डनियानो आं दखान होनायखौ मिथियाखैमोन ना अनलाइन खालामग'दो नङाबा इयावनो लानो हागौमोन आं जादो ना माना आगरानो बिदिनोखा ए उनखाबाय सानैयो नै लोगोफोर सोरबा नांगौबा लांफाय बिबार ब्रेन्डनि दख'ना मा समायसो दोनदो आं लागोन र' मानसि उनाव दा लानो हाथ'ला जाबायबाथाय लागोन माबा गलाब गलाब जाजोब्बाय आंनिया पिंक पिंक जाजोब्बाय दररा खालामदो र' दाखालिबो सिगां नागिरदों उनाव इखौ लाबाय आं माने Husband, my husband. Này, càng xẹt. Nani harbai sari ya gora. Simple lari, macam tu nak. Besang awal ni kan? Ini bibar naik kan? Bibar. Besang awal ni bibar. Naik oleh korun. Lambar pilih sama macam ni. Kamu macam mana? Ini kan orang kan? Keseram le. Keseram le. Ayah makan ni pernah besar. Pernah? Pernah lagi liter berapa? Liter berapa? Biasa berapa? Biasa. Aku kena. Makan selang kau kena. Kita dapat orang makan kan? Yang lah kan? Benda ni lain dengan mana ni? Yang lain. Wholesale apa? Wholesale yang tu? Wholesale? Wholesale sana tu mana? सब माथानि गोजा न'आव दानाय गोजा बे ओरैनोबो फानो आरो ना ओरैनोबो थारमाने सोरबा लांबा फानो ए हो बियो नङा बेलेग बेलेग दोन नामा ओइ फारौ मेगनफोर दङ इयाव दावराय मोख्रेब दङ गेजेराव बेफोराबो बिदन गोजा ओमफ्राय ओरैनो गांसे गांनै लांफैबा हलसेल रेटआव हरा हलसेल रेटआव हरनाय ए गांबा 10 खानसो लांफैगोन ए बेलायबो बरियाथार संनायखौ नुवाखैमोन आं बेयो महरमोननि ये महर ब्रेन्ड ओमफ्राय बिलाय लफाय स्टिकार थाखायो न' स्टिकार थाखायो ओइ नै एफएनएफ हाय सिजौनि मोननै दङ इयो गाहायनिया ना बियो अ नै ब्लेकआ सिजौ नैबेबो गटायबो एफएनएफ गोजा बेखिनिया नै गुफुरबो दङ मा नांगौ मोनगोन आरोना कालारखौ बिबारखौ बिबार एक्सट्रा दोनो ना आंनियाव दोनदो बिबारखौ मोनाना मोननो नागिरा ना नै पाट लफायो मा माथानि नामा जांग्रावग्रावसो दाम खमनि अ इबो लफाय स्टिकार थाखायो आरो नै लफाया लाङो दै इदिखौ